जोङो गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि मोनबा समस्तिनि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौ लानानै जोङो गसाइगाव टाउनाव मोनसे रिले फर हारमनियास बड'लेण्ड होननाय माने गोजोन आरो खौसेथिनि मोनसे हानजा सुरनाय जोंहा हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि सेरामपुर जुमदुवार सराइबिल गुमा आरो कुसुगाव बे मोनबा ब्लकनिफ्राय जोंनाव गासै 4,000निबो बांसिन जोंनि लाइमोनफोरखौ लानानै आरो जोंनि आइजोफोरखौ लानानै जोङो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे थांनाय 2020 सनाव बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे थांनाय 4.5 बोसोराव जोंनि बिटिआरआव मोनसे गोजोन थासारि फैबाय। बे गोजोन थासारिखौ जोङो अराय सम जुगामि खालामनो थाखाय बे गोजोन थासारिखौ फैबाय थानाय समाव जोङो जुगामि खालामनो थाखाय जोङो बे रिलेखौ जोङो लादों आरो बेवहाय नोंथांमोना नुदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय बेवहाय बाहागो लादों। बेवहाय जोंनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सोद्रोमा बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों। दा जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों जोंनि बिटिआरआव थानाय साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायो बे गोजोन थासारिखौ जाहाथे जोङो बयबो फैबाय थानाय समाव जोङो जुगामि खालामो आरो बिनि थाखाय बयबो खामानि मावो।